खुलुमबाय नोंथाङा बर' इनसाइट चेनेलखौ नायगासिनो दं। फै जों दिनै गिदिर खौरांफोरखौ मिथिना लानि। आबसुआ क'क्राझाराव सोमावसारनाय बिटिआर गोरोबथाखौ आबुङै मावफुंनांगौ आरो एसटि स्कलारशिप हरनांगौनि दाबि खालामदों। 27 जुलाइ खालि दुलाराय बर' फरायसा आफाद आबसुआ क'क्राझाराव 2 घन्टा धर्ना होदोंमोन, जेराव बड' गोजोन गोरोबथा 2020 खौ आबुङै मावफुंनो आरो फरायसाफोरनि थाखाय थाबैनो थालांनाय अनुसूचित जनजाति एसटि स्कलारशिपखौ थाबैनो हगारना होनांगौ होनना दाबि खालामदोंमोन। हेंथा होनायनि उनाव आबसुआ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनो गांसे गोसोखांलाइ गथायनानै मिरु सरकारखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि गुबै बाहागोफोरखौ मावफुंनायाव गोख्रै खामानि मावनो खावलायो। आफादनि मोनसे गुबै दाबिया जाबाय सीमा कमिसनखौ फिन बानायफिननांगौ, जाहाथे गोजोन गोरोबथायाव खोथा होनाय बादिनो मोनसे गासै 3 गामिफोरखौ बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बिटिआरआव सोफादेरनो हायो। एबसुआ संबिजिरनि 6थि फारिलाइखौ थाबैनो सोलायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिखौ बांसिन राङारि आरो खुंथायारि गोहो होनो लुबैदों, लोगोसे बिटिसि बियाबनि अनजिमाखौ 60 सिम बांहोनो हायो। फरायसाफोरा बर' कसारी सुबुं अनसाय गौथुमखौ गोख्रै मावफुंनायजों लोगोसे कार्बि आंलं आरो दिमा हासावआव थानाय बर' कसारीफोरखौ शेड्युल ट्राइब हिलनि मानदान्दा होनो थाखाय दाबि दैखांगासिनो दं। फरायसाफोरनि दुखु दाहाखौ नोजोर होनानै एबसुआ बुङो दि मिरु सोरखार पस्ट मेट्रिक स्कलारशिप स्किमनि सिङाव रां हगारदोंब्लाबो 2023 मायथाइनिफ्रायनो एसटिनि स्कलारशिपआ थाबथानानै दं। हानजाया आसाम सरकारखौ आरो गोबाव खालामाजासे स्कलारशिपखौ होनो खावलायदोंमोन। मेम'रेन्डामाव आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 गाहाय आनजादाव बड' रावखौ सोफादेरनो आरो गासै हादोरसानि गोजौ गेजेर बड' मिडियाम फरायसालिफोराव पस्ट ग्रेजुवेट फोरोंगिरि पिजिटि मासि सोरजिनो थाखाय खावलायो। आबसुआ बुङो दि बिटिआर गोजोन गोरोबथानि सिङाव होनाय समायखिराखौ लाखिनो आरो बर' हारिनि सोलोंथायारि, संबिजिरारि आरो जौगाथाय मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय बेफोर दाबिफोरा गोनांथार। नैथि खौराङाव दङ आसामाव 15.4 लाख साख्रि नागिरग्राफोरनि थाखाय सरकारा 2 लाख साख्रिनि थांखि लादों। सीएम हिमन्त बिश्व शर्मा। आसाम सरकारा बुंदों दि हादोरसायाव दासान्दि 1.54 मिलियन सुबुंफोरा साख्रि नागिरग्रा महरै रेजिस्टार जानानै दं, जायनि गेजेरजों साख्रिनि दाबिया बांबोगासिनो दं होनना मिथिनो मोनो। गोबां लाइमोनफोरा खामानि गैयाब्लाबो सरकारा फैगौ 5 बोसोराव 2 लाख सोरखारि साख्रि होगोन होननानै खोथा होदों। मावख'आरि खारिथिनि बादिब्ला लांदां मासि आवग्रिनो थाखाय मोनसे गोजौ थाखोनि हानजा दानाय जाबाय, जेराव गोनांथि जायो बेयाव गोदान मासि सोरजिनो आरो गुबुन गुबुन सोरखारि बिफानफोराव थिसननायनि सायाव नोजोर लाखिगोन। सोरखारा बुङो दि थिसनथाय हाबाफारिया नेमखान्थिफोरखौ रोखा आरो गुननि सायाव बिथा खालामनानै नोजोर होगोन, लोगोसे गोबाव समनिफ्राय लांदां जानानै थानाय मासिफोरखौ सुफुंनानै सुबुं सिबिथायखौ बांहोगोन। बे फोसावनाया 2026 निफ्राय 27 मायथाइनि बाजेटआव मुंख'नाय बायदियै साख्रि सोरजिनायनि रायजोफोरनि गिदिर बिथांखिनि मोनसे बाहागो जागोन। थामथि खौराङाव दङ पाकिस्तानी आइजोखौ त्रिपुरानि गेजेरजों आयेन बेरेखायै भारत हाबनायनि थाखाय 2 बोसोरनि जोबथेसालिनि साजा फोसावो। त्रिपुरानि खोला जिल्लानि मोनसे बिजिरसालिया पाकिस्ताननि सासे 65 बोसोर बैसोनि आइजोखौ बैध पासपर्ट एबा भिजा गैयालासे भारताव हाबनायनि थाखाय 2 बोसोरनि थाखाय जोबथेसालिनि साजा फोसावदों आरो लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनांदों। आइजोखौ पाकिस्ताननि शेखुपुरा जिल्लानि लुइस निकाट अर्थार बानु होनना सिनायथि होनाय जादों। अभियोजन हानजानि बादिब्ला मावख'गिरिफोरा बिथांखौ सन्देह गोनां खामानि मावनायखौ नुनायनि उनाव 11 अक्ट'बर 2022 साब्रुम रेलवे स्टेशन सरकारि रेलवे पुलिस जीआरपीआ बिथांखौ हमदोंमोन। सोंनाय फिननायनि समाव बियो गावनि सासे पाकिस्तानी नोगोरारि जाय नेपालनि जोबथेसालिनिफ्राय खारखोमानानै आयेन बेरेखायै भारताव हाबदोंमोन होनना सिमान जानायनि सिगां गोबां नंखाय सिनायथिफोर होदोंमोन। बे जाथायखौ नायबिजिरनायनि उनाव साफ्रोम पुलिसआ बिथांखौ बिथांनि हेंथायै इमिग्रेशन एन्ड फरेन्स एक्ट आरो गुबुन सोमोन्दो गोनां आयेनफोरनि सिङाव चार्जशीट थिसनो। साफ्रोमनि साब डिभिजनेल जुडिशियेल मेजिस्ट्रेट एसडीजेएमआ फोरमान नायबिजिरनानै बेखौ दायनिगिरि हमो आरो 10,000 रांनि जुरिमाना होनायजों लोगोसे 2 बोसोरनि थाखाय गोरलै जोबथेसालिनि साजा फोसावो। बिजिरसालिया बेखौ बुङो दि जुदि बियो जुरिमाना होनो हाया अब्ला उफ्रा दान मोनसे थानो गोनां जागोन जोबथेसालियाव। ब्रैथि खौराङाव दङ जीएमसीएच थै दालालनि स्केमआ सोराङाव फैदों। गुवाहाटीआव 7 सुबुंखौ खायो। गुवाहाटीनि गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव मोनसे गिदिर आयेन बेरेखा थै दालालनि रिंखौ हमनो हादों। देहा फाहामसालिनि सिकिउरिटिआ देहा फाहामसालिनि सिङाव गनायथि मोनै बिचौलिया खामानि मावबाय थानायनि अजदनि उनाव जर'खा नोजोर होनाय समाव 7 सन्देह गोनां थै दालालफोरखौ हमनो हायो। दायनिगिरिफोरा जाबाय इउसुफ आली, आशिक इलाही, सैफुल इस्लाम, बरनब दास आरो राकेश दास। उनाव बिसोरखौ आरोबाव नायबिजिरनो थाखाय भांगाघर पुलिस थानासिम लांनाय जायो।
खौरां मोननाय बादिब्ला देहा फाहामसालियाव अफिसियेल ब्लाड बेंकनि सिबिथाय दंब्लाबो दायनिगिरिफोरा बेरामि आरो बिसोरनि नखरनि उन उन थांफादोंमोन आरो रांनि बदलै थै लानो खोथा होदोंमोन। बे नेटवर्कआ बेसेबां गिदिर आरो गोबां सुबुंफोरा लोब्बा दं नामा बेखौ नायनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। बे जाथाया आसामनि मोनसे देरसिन सोरखारि देहा फाहामसालियाव आयेन बेरेखायै थैनि फालांगि खालामनायनि सायाव फिन खेबसेबाव गिलुबालु जिंगा सिखांहोदों। बाथि खौरांआव दङ केजरीवाल E20 थावनि पलिसिनि हेंथायै नेशनेल टाउन हलखौ फोसावो। 1 आगस्तआव रेलि खालामनो खावलायदों। आम आदमी पार्टीनि हादोरारि कनभेनर अरबिन्द केजरीवाल मिरु सरकारनि E20 इथानल ब्लेन्डेड पेट्रलनि पलिसिनि सायाव सावरायनो आरो हेंथा होनो थाखाय 1 आगस्तआव नेशनेल टाउन हल फोसावो। बिथाङा बुङो दि टाउन हलआ नोजोर होगोन दि E20 थावनि पलिसिया गारिफोर, थावनि गोहो सालायनायनि खर्सा, आबादारिफोर, बायग्राफोर आरो रांखान्थियाव माबोरै गोहोम खोख्लैनो हागौ। बिथाङा बुंबावो दि बेफोरबादि गोनां पलिसिखौ आबुङै मावफुंनायनि सिगां बेनि सायाव गुवारै सावरायनांगौ। आम आदमी पार्टीआ गाहाय बिथांखियाव हादोरनि गासै हादोरारिफोरनिफ्राय सुबुंखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो आरो गावसोरनि सानस्रिफोरखौ फोरमायनो खावलायो। बेखौ साफ्रोमबो सुबुंनि बाहागो लानो थाखाय मोनसे सुबुंदारारि राहा होननानै बुंथियो। बेराफारसेथिं मिरु सरकारा बुंदों दि E20 इथानल ब्लेन्डिं हाबाफारिया भारतनि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय क्रुड थावनि सायाव सोनारनायखौ खमायनाय, कार्बन सोमजिनायखौ खमायनाय आरो इथानल दिहुनथायखौ बांहोनानै आबादारिफोरखौ बांसिन रां खामायनायाव मदद होनाय। बे खौरांआव दङ कमनवेल्थ गेम्स 2026 आपडेट। भारतनि गासै मेडेलफोरनि अनजिमाया मोनबा जाबाय। भारतनि ज्ञानशरी यादवआ आइजोफोरनि 53 केजि वेट लिफ्टिं बादायलायनायाव सिलभार मेडेल मोननो हाबाय। भारतनि ज्ञानशरी यादवआ ग्लासगोआव जानाय कमनवेल्थ गेम्स 2026 आव आइजोफोरनि 53 केजि वेट लिफ्टिंआव सिलभार मेडेल मोननो हायो। छत्तीसगढ़नि 23 बोसोर बैसोनि गेलेगिरिया चाइनिजआव 88 केजि आरो क्लीन एन्ड जार्कआव 111 केजि लिरनानै 199 केजि गावारि साबसिन खालामनो हादोंमोन आरो नैथि मासियाव थानो हादोंमोन। सनानि मेडेल नाइजेरियानि अनम अमलिला दिदिह'आ 2006 केजि लिरनानै कमनवेल्थ गेम्सनि गोदान रेकर्ड बानायो। कानाडानि रेबेका ग्राउन्डस्कक्सआ गासै 178 किल'ग्रामजों ब्रन्ज मेडेलखौ मोननो हायो। ज्ञानेश्वरीनि सिलभार मेडेलजों लोगोसे भारतनि गासै मेडेलफोरनि अनजिमाया दा मोनबा जाहैबाय। मोनसे सना, मोनथाम सिलभार आरो मोनसे ब्रन्ज। बे गेम्सआव दासिम वेट लिफ्टिंआव भारतनि बयनिख्रुइबो गोख्रोंसिन गेलेमु। भारतनि गेलेगिरिफोरा एथलेटिक्स, बक्सिं, सानस्रिनाय आरो गुबुन गुबुन आयदाफोराव बाहागो लाबाय थागोन। फैबाय थानाय सानफोराव आरोबाव मेडेल देरहानो हागोन होनना मिजिंथिनाय जादों। 8थि खौरांआव दङ सोलोंथाइया आंनि थाखाय मोनसे गोदान आयदा। एडुकेशन मिनिस्टार प्रहलाद जोशी। धर्मेन्द्र प्रधानआ बिबान ओंखारनायनि उनावनो मिरु मन्त्रि प्रहलाद जोशीआ मावख'आरि महरै भारतनि गोदान सोलोंथाइ मन्त्रि जाबाय। गोदान दिल्लीनि भवनाव गावनि बिबानखौ जुरिजेननायनि उनाव जोशीआ सिमान लादोंमोन दि सोलोंथाइया बिथांनि थाखाय मोनसे गोदान आयदा। बिथाङा बुङो दि बिथाङा दासान्दि मन्थ्रिनि खामानि मावगासिनो दं आरो बेनि गुबुन गुबुन बिफानफोरखौ मिथिनो मोननाय जादों। बिथाङा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ बे बिबानखौ लानानै फोथायनायनि थाखाय साबायखर बावो आरो बुङो दि बिथाङा बेखौ गुवारै नाजावना लायो। बिबान लानायनि उनावनो गोदान मन्थ्रिया फरायसालि आरो गोजौ सोलोंथाइ बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरजों सावरायनानै सरकारनि गाहाय मावथांखिफोर आरो सोलिफुबाय थानाय मावथांखिफोर बायदि सोलिगासिनो दं बेनि सायाव नायबिजिरो। प्रहलाद जोशीनि थिसनथाया मोनसे गोनां समाव फैदों मानोना सोलोंथाइ बिफाना बावैसो जेंनाफोरनि उनाव आनजाद फोसावबाय आरो हादोरनि सोलोंथाइ खान्थिनि सायाव फोथायनायखौ गोदानै दाफिननो थाखाय खामानि मावगासिनो दं। भारत आरो बिटिआरनि थुलुंगाखांनाय खौरांफोरनि थाखाय बर' इनसाइट निउसखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। दिनैनि फुंबिलिनि रादाब फरायनाया एसेनोसै। गोजोन्थों।